चिरां जिल्लानि रुनिकाटा थानानि सिङाव थानाय दादगारि नं 1 खाग्राबारिनि मुस्रिमा दलेला इस्लारिया गोबाव समनिफ्रायनो आखाइ सोमावनो हायै आरो आथिं सोमावनो हायै बेरामजों नाख्रेबजानानै दं। मुस्रिमा दलेला इस्लारिखौ गोबां रां खरसा गारनानै नायसेयावबो हामनायखौ मोननो हायाखै। दा न'आवनो नखरगिरिया जानाय लोंनाय, उन्दुहोनाय, बाहेरायाव लांनाय जेरावबो खस्थ' लागासिनो। बेबादि खस्थ' लानायजोंनो नखरगिरि बिमा बुरैयाबो लोमजालायो होननानै फोरमायदों। नखरगिरिनि राङारि थासारिया जोबोर गाज्रि जानायखायनो बेरामिखौ नायनो थाखाय रायजो राजाफोरनाव अनसुंथाइ मोनगोन नामा होननानै खौरांगिरिफोरनो फोरमायदों आरो दानि गोदान सरखाराबो एसे नायहरोब्ला हामगौ होननानै नखरगिरिया खावलायबावदों। हामबायसै बेबायदि खेबना लांफैनायनि थाखाय आं हामबाय होनो। दा बिनि बेमारा गोबावथारसै 12-13 बोसोर सिमा जाहैबाय। ओमफ्राय बिनि मुङा दलिला इस्लारि, गामिनि जाबाय 1 नम्बर खाग्राबारि। बेमारा बेनो आथिं आखाइ मावो, आखाइयाबो जर गैया, बेनो जानोबो रोङा, दौनांगौसो, साखाथि जाहोनांगौ, ओरैबो साखाथि जाहोनांगौ, खांग्रां होनांगौ, खिनाय हासुनायाव आंनो गासिबो आंनो नायजोबनांगौ। बेबायदि अबस्था जाबाय बेमारिया। ओमफ्राय दा नोगोद बिनि खस्थ'जोंनो आंबो लोमजालायसै। बिनि खस्थ'जोंनो आंहा साननायजोंनो बेमार आजार जालायलांबाय। आंबो नोगोद साननाय फैसै लोमजालायलांसै आं बिनि थाखायनो। आरो मा खालामबावनो। डाक्टारनाव लांदोंमोन बिसमुरियाव, खालि बिजिल' सुयो। मास मोनसे थाना लाबोदों आं, जेबो जायाखै। नायनाय समावहाय थांबाय, मालायफोरसो नायदों। दा आं नायनो फैसा आखाइयाव थाखा फैसा गैया, आंहा न'खरनि गारजेन गैया। मालायफोरसो गासैबो नायना होजोबदों, गामिनि आइ आफाफोर नायदों। रायजो राजाफ्राखौ बिदिनो खावलायनायसै थाइसे थाइनै मोनो खोमा, गरसे गरनै मोनो खोमा होननानै रायजो राजाफ्रावबो आं एसे बिबाय। हेफाजाबालाय होबाय होनायालाय, गामिनि रायजो राजाफ्रा आइ आफाफ्रा होदों, थाइसे थाइनै सहाय खालामबाय, लांबायबो। बिनि थाखाय जब्रा गिदिर गिदिर जाहां थैहां बर'हांलाबो लांबाय बिसोरो। नाथाय मा खालामबावनो, खाफालाव गैया, हामनो फैयाखै, हामाखै। बिनि खाफालाव मा लिरदों बे मिथिगौसै। रायजो राजाफ्राखौ आं खावलायनो सानो, दा बिनि एसे मददखौ लुबैयो आरोखि आङो। थाइसे थाइनै गरसे गरनैफोर सोरबाफोर होफैयो खोमा होननानै आं दा मददखौ लुबैयो आरो। दा सरखारनिसिम, गोदान सरखार गोदाननिसिम आं एसे एनै खावलायनो लुबैयो दे, अननानै आंनि फिसानि थाखाय हरनोब्ला आं नोगोद हामजानो